खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। जाय बिथांमोननि न'खराव प्रधान मन्त्रि आवास योजनानि न' मोनाखैमोन बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन। आसामनि चिफ मिनिस्टार बिथां हेमन्त बिश्व शर्माया गावनो एक्स टुइटारनि गेजेरजों फोसावनानै होबाय लोगोफोर। नोंथांमोना बे बोसोराव बेसेबां लाख मानि न'खरा न' मोननो थांगोन बेखौ बिथाङा एक्स टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै होखाबाय लोगोफोर। बेखौ भारतनि प्राइम मिनिस्टार बिथांनिसिम लिरहरदों जाहैबाय। एबाराव गासै सारा भारतआव 3.8 लाख मानि न' मोननो थांगासिनो दं जाहैबाय। बेवहाय बेसेबांनि बाजेट जागोननो 5,000निबो बांसिननि मानि बेवहाय बाजेट जागोन होननानै फोरमायहरदों जाहैबाय। दा जायफोर बिथांमोना मोनाखै बिथांमोननि थाखाय जोबोर गोजोनथाव होननानै साननानै लाजाबाय आरोना लोगोफोर। बेनि गेजेराव बेवहाय फोरमायबावदों मानि जाय बिथांमोना थांनाय जि दैबानाजों भुगिनांनानै थानाय बिथांमोननि थाखाय बा बिथांमोननि एरियायाव सिगांसिन मानि बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोनगोन होननानैबो फोरमायहरदों जाहैबाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनिसिम। दा नोंथांमोना मिथिनो हाबाय, नै बेवहाय नुनो मोनबाय एक्स टुइटारनि गेजेरजों बिथाङा बेबायदि लिरनानै होदों आरोना लोगोफोर। जाय बिथांमोनहा दिनैसिमबो न' मोनाखै बा थांनाय बोसोरफ्राव रिजेक्ट जानानै थालांदोंमोन बिथांमोननि थाखाय बे मानि गोजोनथाव खौरां आरोना लोगोफोर। नोंथांमोना बेबाराव माने बे 2026 मायथाइयाव नोंथांमोना प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोननो हासिगोन होननानै बिथाङा फोरमायनानै होबाय आरोना लोगोफोर। दा बेनि गेजेरावनो लोगोफोर, नोंथांमोना जुदि सोरबाफोर दासिमबो जुदि रेशन कार्ड गैयाब्ला नोंथांमोना रेशन कार्डखौ एसे खौरां लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना प्रधान मन्त्रि आवास योजनानि न' मोननायाव बयबो मानि जायनि न'खराव मोनाखै बिथांमोना रेशन कार्डखौ होनानै लानो हायो लोगोफोर। नोंथांमोना रेशन कार्ड गैयाब्लाथाय न'खौ मोननो हानाय नङा, बेखौ सिगाङावबो फोरमायनानै होखानाय दंमोन लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना रेशन कार्ड गैयाब्ला रेशन कार्डखौ मानि जाय दखाननिफ्राय नोंथांमोना गामिनि दखाननिफ्राय नोंथांमोना रेशन जायो बे दखानाव एसे खौरां लाबानो जाबाय, रेशन कार्डखौ बानायनानै लाबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जब कार्डजों आधार कार्डजों लिंक गैयाब्ला बेखौबो नोंथांमोना लिंक खालामथारनानै लादो लोगोफोर। बेखौ आं नोंथांमोनखौ खावलायखाबाय, जाहाथे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'नि जि फैसा सोनाय लोगो लोगोनो जाहाथे नोंथांमोना बयबो मोननो हायो, आं बेखौ आसा खालामबाय आरोना लोगोफोर। दा दिनै आं नोंथांमोननो बेखिनिखौ फोरमायहरबाय। नोंथांमोना बेफोर खामानिखौ थाबैनो मावनानै लाबानो जाबाय। दा गासै टटेल बेवहाय 3.8 लाख मानि सेंसन जाखाबाय आरोना, न'आ मानि एप्रुभ जाखाबाय। बेखायनो नोंथांमोना बेवहाय गोनो गोथो साननांला। गासै बा जायफोर बिथांमोना प्रधान मन्त्रि आवास योजनानि न' मोनाखै नोंथांमोना बे बोसोराव 2026 आरो 27 बोसोरनि गेजेराव नोंथांमोना क्लियारलि मोननो हागोन होननानै फोरमायखाबाय लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना डकुमेन्ट्सफोरखौ जमायै खालामनानै लाबानो जाबाय। आं नोंथांमोननो दिनै बेखिनिखौ फोरमायहरबाय आरोना लोगोफोर। दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर, गोजोन्थों। बेबायदिनो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनबाय थानो हाथों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै जोबथारनायाव बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै। थेंक इउ।